लाइथांजाक सरस्वती सालमारिनि जराव तिनि सुकजरा अंगितंखा नखा साल सालथाम हाय तिनि खरकजा तिप्रसा ओ सरस्वती सालमारिनि जरावनो हरकुथुक जराव नक खामै थाप्ला जावै थांमानि कक्तमा तिनि दुलु बाहादुर गामि आमचाय तिनि तैदु आमचाय बाय नायकलजाक हेकेबा आरमिहि गामि आमचायनि बिसिंगनो नायकलजाक तिनि ओ दुलुं बाहादुर गामि मलसम गामि हिनि तंमानि ओ तिनि खरकजा तिप्रसा हरकुथुक जरावनो तिनि नक खामै थाप्ला जावै थांनानि जरावा तिनि नक खामै आतुमसा हर जावै तंप्रनो बरक सिजावै तिनि केबोबा तिनि किसा खामै हायकेबा सा खामनक रग गाहामके नायजागिमानिया ओ कक्थाय कथमारक न खानावै तैदुजुन तिप्रा मथा थांगि नायमानि याकुलो नुखा बेलायनो वानामा सिंचा बरकनि मकलबाय तिनि अनक हामजाक ओ कक्थाय कथमारक न खानावैनो तिनि बरक चुबाचु याफारमानि मांप्लि कासावै फायका तिनि ओ चुबाचु याफारथानि थांगि सौयका मार्को एप्लु कलय सुभाष देब्रमा गस्पेल कलय रथिं कलय आकु संरक थांगिनो तिनि ओ खरकजा तिप्रसा नक नुखुं खामजाकनाय तिनि आतुमसानो इमां सावै तंमानि कक्थाय कथमारक न खानावैनो बरकनि गामिओ थांगि चुबाचु याफारमानि कक्तमा तिनि अमहाय कक्थाय कथमारक न बेलायनो खा खामजाखा तिनि ओ नक खामजाकनाय तिनि माहाय केनो नक नुखुं चुकिया अंगैतंफुर तिनि चुबाचु याफारजाकमानि आहाय केनो जों तिप्रसा हिनजाकनाय रक जतनो नक नुखुं चुकिया आतुमसा माहाय जोंजाल आचाय तंफुर तिनि गानाव बाचा फायके बुसक्सि खातुं हिनिनो तिनि ओ आमचायनि लुकरक बाहायनो कछावै खनारिका तिनि खुलुमखा जत जोंनि दंग टिभि नायनाय भिउवार्स रकनो जों अर तिनि फाय सफायजाक दुलनजय बारा ना दौलतजय बारा थांनाय किसुदिन सप्ताह अर दुलन बाहादुर पाराव थांनाय किसुदिन अर कारेन्ट बाय नाङै नक थाप्ला जाय थांगाब्रा नक कायसाबान करिखा थुम खामै थांबायखा अबो खनावै चिनारे मेसेज सफायखा जोंनि दुइदु जों तिप्रा मा थाङै अर दङ जानि फर्मार जोंनि ब्लक प्रेसिडेन्ट सफायजा बबो दङ ताय अर दङ जोंनि कोर वारियर्स टीएमपी नि तिप्रा मथानि yang tong bo chin team warriors yang tong chini te kaisa o amchani no bo bahin chin core warriors no moi khai जों जत अर फाय जों तिनि माइरं बस्ता कायसा ताय जे सुकमानि जों अर सामुं संजाकनाय ताय पियां moi khai जों tin choi chuba kha brang no asa khai बसखाङो जों तायबो माइ ताम नाय खबर मांखां काय जों chuba वान asa नारगि no asung no atkasa फुं आइसिरसि 3टा 3:30 समय ठीक आफरनो हर बासाय तंखा आफर ब्रखे थुमान ड्रप एकदम निद्रा क्लाइमा ड्रप आखाय कुरु सिलिया हठात के एकदम ओंखा हर बासा जाखा के ताबु बाहाय नि नक खाम नि बरक दंलायसा बरक चालायसा ब्राव एते टुकटा खाय चिनि नगबो तनखा आलाय ताबुखे बिनि बुआइनि नक कताल अबो दङो आरोनो ओ पारानि ब्रक कुथुम लायै चुबाचु अबो खायै नातलां खायै अबो स्नामै ओ दुगाराव कराव हायनो बेराबाय आरोनो सबजा खाता फायर सर्विस रगले हरबो थाना रगले फायो फाय ब्रक ताम ब्रक साइकेल फायर सर्विस फायखा राय थानानि अबो बुफायखा उसिराव बुसुग्र खति रक थाना ब्रकनि ताबुसुरा माहाय नक असले सामलिया जे आं खालामतेखे राबार बखामखा आलाय ओइनो माने उ अब मिस्त्री खामानि माने राव इंस्टॉलमेंट रावता अब बखामै तंखा खामपायखा नारक मालदिया नारक स्लाब मायरां लता जतनो
माइरं वो माइ যত তো খাম পাই খা Nung samar gi. Mhm. বিক্রম সংমঞ্চম Ko kami ni. kami দৌলত বাহাদুর পাড়া Bo ati logo dun sa sedem. আবা গুমতি ত্রিপুরা পম্পি population ka aro mol sompara purbo toisilong east toisilong BC under ompi block salkisa sekang boroni nok ko abo kakhap khami thangka current ni hoite hor basawoi pura bosibu dong thangka marang lota kichu pon malia hichum kichu malia boro abono sung खोनावै जों 2 मिनिट टिप्रा मथा हयतो जों बरनो सबासो रानानै फायका सिनि लगी जों तिनर सफायजाक सिनि फर्मार ओपी ब्लक सेक्रेटारि ताइ सिनि बाजार कमिटिनि केशियार ताइ सिनि लगी दंगर अपारानि अखरा बरक ताइ सिनि जारा कर्मीर मासावसो सफायका जों अबा हायकेनो सिनि तिप्रासा करिनो खुंगो जों सबासोनि बिसिंतैनो जों सिनि खानसानि मारिनो सकांगै मातलांलायनाय आं जत तिप्रासानो आं गबंना मुसुंगो एबं आनि हाबेल रिक्वेस्ट दंनाय तिप्रासा कुनु हिंसा निंदा अंगियावै जों सिनि थानसाना वानसगै बुकुंबारा सिनि जे तिप्रासा जदर थानसाना वानसगै कायसा साया समयपुर बिनि समय हामियापुर बनो जों सुबालायनाला